অসভ্য লাজ না তোমাক এনেকুৱা কথা কবা কি বুলি ভাবিছা হাৰামি চেন্ডেল দি গালত 100 দিম आया जावदोंसोब्रा बाराबा बांखौना लाहांदोलां रागा जोंबा ओइ मा होनदों नोङो आंखौ बर' बुजाय बायदि सानदों नामा आंबो बर'सो मा सानदों नोङो मा सानदों मेलेमाव जेबो गैया नामा जानला मोनला लामा सामा हिनजाव दायदाव ओइ देखो माबायदि सिख्ला लिरिलाय हारसाजों हाबा जानाय लोगो लोगो सारिखौ वेलकाम दख'नाखौ फिउ जायगायावना नो एन्ट्रि खालामबायानो मा होनदों नोङो मा होनदों एबार हय लाहर जासिनलां आंनि दुखुखौ नोंसोर बायदि बर' सेंग्राफ्रा मा बुजिनो आंबो गोसोथोदोंमोन नोंसोर बायदि बर' सेंग्राखौनो नाथाय एसे गोरोन्थि जाब्लानो नोंसोर बायदि बर' सेंग्राफोरा जेसिनो बुसिनोल' बाथ्रा बुङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव आंबो रागा जोंफ्लांनानै सानसेखालि हारसा हौवाजों रं नाम्बार जायो आरो बिसोरनि गोदै गोदै रावाव आं गोजावो नंगौ बर' सेंग्राफोरनि रावा खाब्रांब्लाबो गोसो सिङाव अननाय दं गुबुन हारिनि मानसिफोरा सायावल' गोदै गोदै नाथाय सिङावदि एसेबां गोखा आं गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानानै दासो बुजिबाय नों बुंनाय बायदिनो आंबो जोंनि हारिनि दख'नाखौ गाननो नाजादोंमोन नाथाय बिसोरो गावसोरनि हारिनि ड्रेसखौ नारसिननानै गानहोथारो आरो माबा मोनसे एसे गोरोन्थि जाफ्लांबानो जोयो बुयो सोबायो जमा जमा बिदा फंबाय बिमा बिफा लोगो नांनानै गाज्रि गाज्रि रावजों रायो आं दा राहा गोथे जानाय सासे सुबुङा दा आरो आं बायदि गुबुन बर' सिख्लाफोरा मालाय हारिनि गोदै गोदै राव दा गोजावदोंसै जियानो जायाथों मानो आदा जोंनि बर' सुबुंफोरा खुगा बाथ्राफोरा खाब्रांब्लाबो गोसो सिङाव अननाय दं बिसोरनि अननाया गोथार दे नानि नों गावखौनो सोदांनो हाबाय बिनो धन्यबाद दे आंहाबो बाजार थांनांगौ दङ आथुर जादों मालाबा लोगो हमना मोजां रायलायसिन दे नानि दे थाथ'